सांग्रां होननानै बुङोबाथ' जोङो फ्राय माने सांग्रांखौ जोङो लुबि होननानैसो जों मिथियो सांग्रांखौ आरो सांग्रांआ सासे सार्थ लुबिया मानसि सांग्रांआ मोनसे समाव जोंनियावनो दंमोन आरो बिथाङा मा होनदों सासे जोंनि इहुदिनो गाहाय नेहाथारि हिसाबै खामानि मावदोंमोन बिथाङा मा होनदों सासे साक्सेसफुल मानसि नङा मानोना बिथाङा थांनाय जोंखौ फेजेननो थाखाय खाम्फा बरगयारि सारखौ फेजेननो थाखाय 14 चिरां बिथाङा हर सान हराव खामानि मावदोंमोन गावनि माखासे टीमखौ लागायदोंमोन आरो बै टीमा दिनै जों खोनानो मोननायाव बिथाङा बुंदोंमोन जे 1000 जन मानसिया माने गावजों फैगोन होननानै सानदोंमोन नाथाय मैया जों नुबाय जे बिथाङा गावनि बै जिखिनि खोथा होनाय हाग्रामा महिलारि सारनो जे बाथ्राखौ बुंदोंमोन बिथाङा जे आङो इलेक्शन जोबनायनि उनाव जइन जागोन सार फर्मेलि बे बाथ्राखौ दिन्थिनो थाखाय बिथाङा मा होनदों 1000 जननि जायगायाव मैया खोनानो मोनबाय जों 70-80 जन मानसियाल' बिथांजों फैनानै जइन जादों आरो बेवहाय नुबाय जोङो शक्तिशाली दैदेनगिरिफोर गैया जेराव जोंनि इउपिपिनि गागि दैदेनगिरिफ्रा गासिबो थाबथालांदों आरो बियो मालाबाबो सांग्रांजों थाया आरो सांग्रांखौ मिन्थिगौ जे सांग्रांआ सासे सार्थ लुबिया मानसि सांग्रांआ गावनिखौल' सिन्था खालायो आरो सांग्रांआ मालाबाबो रायजो राजानि मोजां खामानि मावग्रा नङा आरो बिथाङा दिनै मोनसे समाव प्रमद बर'नि नाम लानानै गोबां बिथाङा बेबायदि माने खामानि मावनानै माने मोनसे लेभेलाव फैदोंमोन प्रमद बर' सारनि नेतृत्वआवनो बिथाङा दिनै आसामनि फुटबलनि सेक्रेटारि मोनदोंमोन नाथाय बिथाङा दिनै प्रमद बर'खौ जोगारनानै हाग्रामाजों आखाइ हमलायलायनानै बिथांमोना माने एसे लेनदेनबो जादों होननाय आं खोनादों इलेक्शन माने समाव थ' बिथाङा बेफोरखौ लानानै हयथ' बिनि एसे एनै फैसा आग्लायनायखौजोंनो दिनै बे 60-70 जन मानसिफोरखौ लानानै बिथाङा जे मैया माने बिपिएफआव जइन जाबाय आरो बे गासैबो बाथ्रा बिथांनि जइन जानायाव हाग्रामा महिलारि सारा प्रेजेन्ट जानांगौमोन बिथांमोननि मनेस्वर बसुमतारिया बेहाय प्रेजेन्ट थानांगौमोन नाथाय आं नुवाखै बिथांमोननि माने बिपिएफनि हाइ कामाना जे नाथाय सांग्रां माने ब्रह्मनि जइन जानायाव नुजानांगौमोन बे मोनसे लासिंसिं बाथ्रा होननानै जों सानो ओंखायनो मालाबाबो साननो नाङा जे सांग्रांखौ लानानै जे इउपिपिएलआ दुर्बल जागोन सांग्रांखौ लानानै जोंहा रोखासो जादों आरो 14 चिरां बायदि ओनसोलाव दिनै सांग्रांआ जे साइड जादों बेखौ बयबो रायजो राजाफ्रा मोजांसो मोनदों आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंसो जे सांग्रांआ थाबाय माने सुनि थाङोबा माने मोजाङा फैयो होननाय मोनसे बाथ्राया थायो दा बेबायदिनो दिनै सांग्रां ब्रह्मनि साया खुनु फेक्टर फैनो हाया सार 15था मासिनि गेजेराव मोनबेसे मासि लानानै देरहासारनाय मिजिंथिदों दहायनो जों बुंखाबाय मानोना जोङो 15थाखौ जों सेस्था खालायगोन आरो 15थायावबो जोङो गासिबो केन्डिडेट होगोन बिनि गेजेराव जों 10थानिफ्राय 12थाखौ जों देरहागोन 100% आरो जेरै थांनाय बिटिसि इलेक्शनाव हाग्रामाखौ जेरै रायजो राजाया मेन्डेट होनानै 28टा सिटखौ लाबोदोंमोन थिग बेबायदिनो बिथांमोननि नैबे 6-7टा मासाव जिखिनि बिथांमोननि जि सरकारि जि खामानि मावनाय बिथांमोननि जि जौ जुवा बिथांमोननि जिखिनि माने दुर्निति बिथांमोननि जि जातिगत नांलाय खमलाय बे परिस्थितिफोरखौ नुनानै दिनै जोंनि रायजो राजाफोरा माने बिथांमोना फैगोन नैबे एमएलए इलेक्शनाव जोंनोबो जे बिथांमोना 10निफ्राय 12था मोनसे मेन्डेट लानानै जोंनो सिट होनो माने ओंखारदों बियो गुत्ति रायजो राजाफोरनि मोनसे सरसाया जाबाय थादों आरो नोंथांमोना नंखाय सानदोंबा गामि ओनसोलाव हाबनानै नाय जे दिनै एपिपिएलनि मोनसे शक्तिया दिनै प्रमद बर'नि दिनै राकेश ब्रह्मनि दिनै नेतृत्वआव दिनै जों जे 12निफ्राय 10थानिफ्राय 12थासिम सिट मोनगोन बे रोखा जानानै फैदों